खुलुमबाय। दिनै 30 सेप्तेम्बर 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। माबा मोनसे साननाय थांखि जाफुंनो हागौ। शुभ फिथाइखौ मोननो हागोन। मोजां सान। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। बृष राशि। बायदिसिना जेंनाफोरखौ लानानै जिंगासिनांगोन। गोसोखौ हमथा। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। मिथुन राशि। लोगोफोरनिफ्राय माबाफोर हेफाजाब मोननो हागौ। मुलाम्फा जागोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कर्कट राशि। मोजां मोनलायनायाव अनलायनाय फैगोन। गोजोनै सम बारहोनो हागोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। सिंह राशि। माबा मोनसे मोजां खौरां खोनानो मोननो हागोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। कन्या राशि। सोरजोंबाफोर लोगो हमनायनि खोथा दङब्ला हमहैनो हागोन। मोजां सान। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। तुला राशि। जेखियानो जाया बेरामाव गोग्लैबायनो हागौ। देहाखौ सांग्राङै लाखिनांगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। वृश्चिक राशि। बहाबाफोर दावबायहैनो मोननो हागौ। गोसोखौ गोजोन मोनगोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। धनु राशि। माबा मोनसे मोननायनि सुजुग सुबिदा मोननो हागोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। मोजां सान। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। मकर राशि। जेंना थानायफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। गोजोन मोनगोन। मोजां सान। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। कुम्भ राशि। दिनैनि साना शुभ सम। मोजां हाबा मावनो हागोन। साननाया जाफुंगोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। मीन राशि। मोजां हाबा मावनायनि फिथाइखौ मोननो हागोन। फारफ्रोमथिंबो मोजां। गोजोन मोनगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। दिनै राशि फरायनाय एसेनोसै। गोजोन्थों।